थाइजौआ बिराद बिबार बारखादों नै ओरैबायदि बिबार बारदों बोसोरफ्रामबो बिराद फिथाइ थायो देबगुलायनाय थायसिगोन बे बार लोगो मोनामोनबा बार लोगो मोनबासो फिथाइ थाइख्रि फुनायाव बारजों सिरिजोबो बार फैबाथाय सेमोननि बायदि बार एसे खमबा बिराद मोजां फिथाइ थागोन एथ' बरहा थाइजौआ बारजों सेस बिबारा सिरिजोब्बाय आद्रि आद्रिनो सेस दाखालिनि बारजों एथ' बरहा बिबार बारनाय थाइजौआ नै बारजों सिरिनानै गैला थाइब्रै थाइबाल'सै फिथाइयानो एकदम बिखा खामथावथावसो जि बरहा बारदोंमोन सेसखा बिबारावनो बुस्रिजोबलांखादों बारा बैसाग मासनि सिगांनि बारा